जुद्धआथ' महाजुद्धसिम थांनायनि लामायाव बिजेपि भार्सेस इउपिपिएल मोननैनि गेजेराव एटेक खालामलायनाय जादों बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। खारना मा लासै लासैनो बे भिडिअनि गेजेरजों डिसकासन खालामनांगोन। बिजेपि आरो इउपिपिएलनि सोमोन्दोआ मोजां नंला बियो रोखा जाबाय। बबेहाय रोखा जाखो? थांनाय दाख्लै बावैसो सिगां बिजेपिया इउपिपिएलनि माखासे कर्मि नेताफोरखौ एटेक खालामनायानो बेनि फोरमान जे बिथांमोना एलायन्सआव गैला आरो बिथांमोननि सोमोन्दोआ थबस्र' जबाय। नङामोनब्ला बे रोखोमनि जाथाया दिनै गथिनाय नङामोन। दा खोथाया जाहैबाय बिग ब्रादार होनबाय थायोमोन, नाथाय बेबादि होनग्राया दिनै मानो सिरि? बिनि खुगानिफ्राय मानो जेबो फंसेबो खोथा ओंखाराखै? दाख्लैसो नै बावाखै धनन्जय बसुमतारी EM बिथाङा बिटिसिआव बिजेपिआ मालाबाबो जोंनि बिग ब्रादार जानो हानाय नङा होननानै बुंबाय। जोंसो बिग ब्रादार जागोन होननानै। नाथाय बिनि माबा मोनसे मुइल' दं नामा? सिगांनि समाव बिजेपि बिराद लाइ होबाय इउपिपिएल दोलोआ, दिनै बिथांमोनजोंनो एटेक खालामजाबाय। दा बेवहाय बिथांमोना जेबो उख्रायाखै। नाथाय दिनै आं मोनसे प्रश्न सोंनो लुबैयो, माबोरै बिदि सुब साब सिरियै एटेक खालामजासेयावबो सहायनानै थानो हायो? एसेबो उख्रायनानै केस बायदिसिनानि खुनु राहा लामा लायाखै। सुब साब माबोरै सहायनानै दं बिथांमोना? थांनाय माखासे समाव लागातार बिजेपिनि बिटिसिखौ सोबख'नायखौ बिथांमोनानो लाइ होबाय। बिथांमोननि आखाइजोंनो पावार थांबाय, हा हु थांबाय आरो एटेक खालामजाबाय। अब्लाबो बिथांमोना माबोरै सहायनो हाखो? दिनैनि भिडिअआव बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टू द चैनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथां बयबो मोजां दं। खोथाया जाहैबाय मा, प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि गाहाय बिटिआरनि CM जानानै बिजेपिजों एलायन्सआव दङ हिसाबै बे रोखोम खामानिया जानो नाङामोन जे इउपिपिएल दोलोनि माखासे नेता कर्मिफोरखौ बिजेपिनि माखासे सोद्रोमा बिथांमोना एटेक खालामनो नाङामोन। बे जाथायखौ जों नुबाय आरो बे जोंखौ क्लियारै फोरमायहरबाय रायजो राजाफोरखौ जे बिथांमोननि गेजेराव सोमोन्दोआ गैला होननानै। सोमोन्दो दंमोनबा एटेकसिम थाङामोन। दिनै रायजो राजाफ्राबो बुजिबाय आरो रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ। हा थांबाय बिजेपिनि खैसाराव, जोंनि ट्राइबेलफोरनि हाया थांगासिनो दं। कन्ट्रलानो आसाम सरकारनि आखायावसो। बियो सोरनि आखाइजों बेखौ गथायहरदों? प्रमद बर' बिथां मानगोनां बिटिआरनि CM बिथांनि आखाइजों गथायहरदों। हाखौ नोंसोर लादो कन्ट्रलाव होननानै। पावार थांबाय, 16टा डिपार्टमेन्ट थांबाय, बेखौबो प्रमद बर' बिथाङा बिजेपिनो नोंसोर सालायदो होननानै हरबाय, गथायहरबाय। DCनाव थांबाय आरो बिथांमोना एटेक खालामजाबावबाय। माबोरै सुब साब थाखो? खोथाया बेसो। बिनि थाखाय माबा मोनसे अल्टारनेटिभ लामाथ' लानांगौमोन, केस फाइल बायदिसिनाफोर। दिनै बिग ब्रादार होनदों, नाथाय बिग ब्रादारा बेबादि नामा? नाथाय सोरबा EM GMफ्रा दिनै बिग ब्रादार जानो हाया बिजेपिआ बिटिसिआव होननानै बुंफिनदों दासो। नाथाय जेब्लाबो जों गोसो गोरबो बिजेपिजोंनो दं, बिजेपिजोंनो थैस' थांस'। बिजेपिआनो जोंनि बिग ब्रादार होनग्रा राकेश ब्रह्म बिथांमोना बोरो बिनि सायाव माने जेबो एन्सार होनो हादिया। खारना मा? बे गासिबो नैबेनि मामला। बे मामलानि थाखायनो प्रमद बर' बिथाङाबो जेबो बुङाखै, राकेश ब्रह्म बिथाङाबो जेबो बुङाखै, सोरबायाबो जेबो बुङाखै। एलायन्सआव थानाय दोलोजों सोरबा एटेक खालामजाफेरो नामा? एडभान्टेजसो लानांगौ, अपरचुनिटिसो मोननांगौ बिथांमोननिफ्राय। आरो बिग ब्रादारबाथ' फंबाय हिसाबै बिटिसिआव लोब थाखा फैसा दोन दौलतसो हरनांगौ, सोबख'नानैसो लानानै थांदों। दा बेफोर गासिनिबो रेसपन्सिबिलिटिया बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' बिथां। आगोलनिफ्रायनो रायजो राजाफ्रा बुजिखादों। नटिफिकेसन ओंखारदों आरो एभेक्सन खालामदों, नटिफिकेसन दिरुनदों आरो एभेक्सन खालामदों। प्रमद बर'नि गेजेरजों बर' रायजो राजा बिमा माहारिखौ जोंनि बड'लेण्डआवनो, जोंनि हायावनो जोंखौनो एभेक्सन। आरो बे खामानिखौ बिथांमोना बिटिआरनि गेजेरजों मावदों। दाना बेफोरबादि बिजेपि
दोलोनि नेशनेल पार्टिनि थिंकिंफ्रा मिलायखाया जोंनि रिजनेल पार्टिजों आरो जोंनि सुख दुखआव गास'ग्रा नेशनेल पार्टिया मालाबाबो रिजनेल पार्टि बायदि जानो हाया। आइ आफाजों मिलायनानै थाफा आरिफा बयखौबो अननो हानाय खना गफा गामि गफाफोरनिखौबो अननो हानाय बेबायदि मालाबाबो नेशनेल पार्टिया जानो हाया। गावसिनि माइनरिटियाव मा मा आइडिय'लजि दं बेजोंसो बिसिना खारो। बेयाव नों आं जोंनि रायजोनि होख्रावनाय गहारि होनाया मालाबाबो सोलिया। बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ अनसायदों। सिगाङाव जाबादि खामानि मावदोंमोन, जिबादि बयनोबो बिजनेसनिफ्राय लानानै आबादारिसिम आरो बेनिफ्राय लानानै साख्रिसिम जाबादि रायजो राजाफ्रा मोनथायखौ मोनदोंमोन BPFनि दिनाव, बे मोनथायखौ दिनै बयबो रायजो राजाफ्रा लुबैफिनदों। আজিৰ তাৰিখত ক'ব গ'লে উন্নয়ন ডেভেলপমেণ্টটো সম্ভৱ হ'ব অকল BPF দলৰ দ্বাৰা। এইটো সকলো ব্যক্তিয়ে অনুভव কৰিছে। बेखौ नोंथांमोना बयबो मिथियो। मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। थेंक इउसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।